लोगोफोर आङो नै दायो फार्म हाउसआव दङ दे जे लेंहरनाय लोगो लोगो फैजोबबाय न' सिंमानि हाबजोबबाय माने बे फार्म हाउसआव दिनै दे आदार होनो नागिरदों माखासे फैयाखै फुख्रियावनो दङ दा आदार होनो नागिरदों दिनै देरहांबाय हांसोआ फैदा दैयाबो नैबेखौ खावखांदो नैबेनो जायो थांफाजोबफिनबायसो दा नुबाय हाबाय न'आव हाबाय माने आदारखौ जेब्ला बायहेरायाव होनो आरोना न'आव हाबनांगौ दा जोङो बेलासिबाय नालाय सोनोसै जों एसे दस्रायाव बेरायहैनोसै हाबथो हाब आं दरजा फांनि गाफ्लाङोलै हाबजोबदो नै दा हाबजोबबाय ओमफ्राय दरजाखौ मारिनोसै दा आं बेनो मोनसे खोथा बुंनाय आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोन बेखौ माने मेसिनजोंसो बेरहोयो दाउदैजों नोंथांमोना सिगाङावबो नुबाय जानो हागौ आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि बे मेसिनखौ नांगौबा अर्डार होनो हागोन आरोना आंनाव खबर लाबानो जाबाय आङो माबाखौ आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना जुदि नांगौबा आरो बे खाथियावनो मोनगोन नोंथांमोननि खाथियावनो आङो चिरां डिस्ट्रिक्ट बे रुनिखाथा एरियानि नोंथांमोना नांगौबा माने बे चिरां डिस्ट्रिक्टनि थाखायल' दे आङो गुबुन डिस्ट्रिक्टआव हरनो हानाय नङा मानोना आं थांनो हानाय नङा नालाय नोंथांमोना लांफैनोबो हानाय नङा नोंथांमोना मेसिनखौ बोरै नांगौ ओमफ्राय माबोरै खालामनांगौ आरो हांसोनो जेनेबा बेमार जायो नालाय मा मुलि होनांगौ आरो बिसोरनो मा आदार होनांगौ मारै खालामनांगौ गासिबो फर्मुला दंजोबो आयै हनै बैयो सिंग्रिं सिबबाय हनै फिसाया मासेया नैबे माने बेवहाय गिदिर फिसा दङ नालाय बियो माने बेयो खनथामनि आरोना बेवहाय दा एसे बुरजा दङ बेयाव साननो हाथ'वाखै नोंथांमोना मेसिन नांगौबा आंनाव कन्टेक्ट लानो हागोन आरो दाउनि मुलि हांसोनि मुलि अमानि मुलि गासिबो मुलिखौनो मोनजोबगोन आरो जोंनाव आङो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नाय आरो जों दासो स्टार्ट खालामदों आरोना माने उफाय गैया माने साख्रि बाख्रिबो गैयानो प्राइभेट स्कुलफ्राव मावनानै थायोब्लाबो नोङो खामानि गैया बेखार जायो ओरैनो एसे एनैल' बेथन माने जाय मावग्राया मावबाय माखासे ओमफ्राय जोङो सानखांदो जे माखासे जोङो नैबे फंबायाबो ITI कमप्लिट खालामखांबाय BA कमप्लिट खालामनानै नोंथांमोनाथ' आंखौ मिथिखायो आंबो MA खौ कमप्लिट खालामबाय चेन्नाइ पन्डिचेरी इउनिभारसिटिनिफ्राय पुडुचेरीनिफ्राय आरोना अब्लाबो दा उफाय गैया जबफोरबो गैया जबलेस जानानै उफाय गैया बिदिखौ मावदों आरोना नोंथांमोना बेनो नोंथांमोना मावनो गोसो जायोबा माव जेनेबा हांसोखौ नोंथांमोना मिथिखागौ मासेयाव 500 600 700 थांबाय जेनेबा 500 मोनोबा 500टा हांसो फिसिनो हायोबा 2.5 लाख 1000टा हांसो फिसिनो हायोबा नोंथांमोना 5 लाख थाखा खामायनो हागोन दानायाव 1 लाखसो गारदो जेनेबा माखासे आदार होनायाव खस्थ'आव बेखिनियानो आरोना दा जों हांसोखौ सोना दोनथ'नोसै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो गोसोबा डिसक्रिपसनाव आं लिंक नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै दाउदैखौ बोरै बेरहोयो बियो मा बिमानिफ्राय ओंखारनाय नङा दे मेसिनजों गहोनाय आरोना मोनसे मेसिन दं बाट बे दाउदैखौ जमा खालामनानै माने बुथुमनानै नोंथाङा बानायनो हागोन आरो दाउदैखौ नोंथांमोना एसे उनाव जोंनिफ्रायनो मोनगोन एभेलेबेल मुलिखौबो जोंनिफ्राय मोनगोन बेखिनियाव दोनथ'बाय नोंथांमोन बाय बाय